समस्थियाव इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जों गोसो गुदुं जों माबायाव इउपिपिएलआव जगदान जाफैदों। बेवहाय जों रावबो पार्टिखौ जों दुखु मोननानै फैयाखै। जों निजेस्स' जोंनि गोसो मोदोमखौ इउपिपिएल दोलोआवनो होसारजोबनो होननानै जों गोसो बायदिसो फैदों। थेंक इउ। जिहेतु नोंथांमोना बिपिएफ दोलोआव दंमोन, माबेबा बिबानाव दङ नामा? ओरैनो फालादल प्राइमारि इउथ माबानि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं दङमोन, बिबान मोनदोंमोन। दा 10 जन जयेन जाबाय। सासे प्रेसिडेन्ट दं, इउथनि प्रेसिडेन्ट, बाखि 8 जना मेम्बारजोब आरो। नोंथांमोना बिपिएफ दोलोखौ नागारना फैबाय, मा जाहोननि थाखाय नागारना फैबाय? बिपिएफ दोलोनि जिहेतु दानि जे स्ट्रेंथ बियो खमजोर जाना दं नामा नोंथांमोननि नोजोराव? बिपिएफ दोलोआथ' सिङाव इउथखौ जेबो खेल खालामा, बेनो इउथखौ जेबो खेल खालामनो थाखाय इउथआ गोसो सिङाव दुखु मोननानै फैदों। बाखि जों राव लिडारखौबो दुखु गाज्रि मोनाखै। इउथखौ जेनेबा नायस'ना जानायाव जों दुखु मोननानै फैदों। जों निजेस्स' बेनो। लरेन्स इस्लारि सारखौ नोंथांमोना देरहागोन होननानै मिजिंथिदों? लरेन्स इस्लारि साराथ' देरहागोन, जायनि फलाव माने सालाकाथि समस्थियाव बांसिनानो मबाइलाव नायै जों नुगासिनो दं। बांसिनानो लरेन्स इस्लारि सारजोंनो बांसिन जगदान जागासिनो दं सालाकाथि समस्थियाव। दा बेखौ नुनानै जोंबो गोसो गुदुङै सारखौनो देरहासार होसारथारनो थाखाय सारजों जों जगदान जाफैदों, बोलो होसिनो फैदों आरो। लरेन्स इस्लारि सारखौ मानो मोजां मोनो? सारनि मावनाय दांनाय, हेमला कमल बर' दैदेननाय सरकारखौ मावनाय दांनायाव जों जेरैबो बेखौ मोजां मोननानै जों फैदों। बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जाखो नोंथांमोना? जोङो बिपिएफखौ नागारनाय कन्डिसनानो जाहैबाय जोंखौ इउथनि हिसाबै खेल खालामा आरोखि। जोङो माबा बिपिएफनि जोंनो माबाया आरोखि, बेनि थाखाय फैनाय जादों। माब्लानिफ्राय नोंथांमोना बिपिएफ मावनानै फैजोबबाय थादों? जोंथ' 2007निफ्रायनो जों बिपिएफआव खाथिबाय थाबोदों। जोङो दिनै हथात खरि जोङो जेनेबा गेजेराव नुहुरबाय आरोखि, जोंनि नैबे दादि सरकार सालायगासिनो दङ इउपिपिएल गभर्नमेन्टआ, बेखौ जोङो मोजां मोननानै फैदों आरोखि। दा मोजां सालायलांगोन बायदि मोननानै जोङो बे सरकारखौ जगदान होफैदों आरो। बिपिएफ दोलोआ जिहेतु सालाकाथि ओनसोलनि थाखाय सालाकाथि समस्थियाव माबायदि थासारियाव दं दा? दाथ' एसेबां मानि मोजां कन्डिसनाव गैया बायदि मोनदों आरोखि जोङो। जेनेबा बेखौ दानो जेनेबा सरकाराव फैफिननायखौबो आसा गैया आरोखि बिपिएफनिखौ। दा जों रुलिं गभर्नमेन्ट जों बे गभर्नमेन्टजोंनो फैनानै सरकाराव दागोन बायदि मोनदों आरोखि। देरहासार बसुमतारी जिहेतु बिपिएफनि एक्जिस्टिं एमसिएलए आरो बिथाङा सासे पावारफुल लिडार, बिथांनि मावनाय दांनाया नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हायाखै नामा? जोंखौथ' देरहासार सारा बारा गोजोन होनो हायाखै इउथनि थ्रुयै आरोखि। ओंखायनो बेखौ जोङो एसे बोराबनाय बायदि मोननानै जगदान जाफैनाय जादों आरो। फैबाय थानाय समाव लरेन्स इस्लारिखौ देरहासारनायनि खामानि मावसिगोन? औ बिदिनो, बेजों गोसो होनानै फैखादों जों। थेंक इउ।